खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 15 डिसेम्बर 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायफिन लादों मेष राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गोसोआव जिंगाया बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां गोबां खामानियाव मुखुब थानांगोन मावनो लानाय खामानिखौ मावनो गोब्राब जागोन न'खराव अननानै फैगोन गुबुनखौ बांद्राय फोथायोब्ला खहा जानांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम। वृष राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियाव खहा जानो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुनखौ बांद्राय फोथायोब्ला खहा जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि बोर मोनगोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन समाजाव मान मोनगोन लाइमोनफोरा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन दिनै जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जाफुंगोन। सिंह राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर बेले बेजे आरो गुलुं गुजुं मोनगोन गोसोआ गोजोननाय गैयै जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननायफोरा देबार नांगोन समाजाव मानहानि जानांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव मान मोनगोन गुबुनजों बाख्नायजागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां खामानिखौ मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन दिनै जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा आगोलनि गोजाम लोगोखौ बहाबा लोगो मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना
जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन नाथाय गोब्राबै मावनांगोन गोसोनि साननायफोरा देबोरनांगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन गोबां खामानिखौ मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन लाइमोनफोरा दिनै मोजां खौरां मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गोबां गोरोन्थि मावफ्लांनानै लाजिनांनो हागौ मानहानि जानांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन माबा जाहोनाव सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन सोरजोंबा रायखुमा जागोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो दा फोरमाय नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन सोरबा लोगोजों एना एनि जानांनोबो हागौ देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि साननायफोरा देबोरनांगोन गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर गुलुं गुजुं जागोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।